हेलो एवरीवन स' लोगोफोर नोंथांमोनखौ बे गोदान मोनसे भिडिअ बरायफिननाय जाबाय आरो नोंथांमोननो बे भिडिअ लाबोदों कोर्स कन्टेन्ट फर क्लासेस 9 and 10 थामहिनबा सेबाया माने थांनाय 1 सेप्टेम्बरावनो बे मा 30% सिलेबास खमायनायनि बाथ्राखौ फोसावदोंमोन आरो बेवहाय आङो अनलि क्लास 10 निखौल'सो नोंथांमोननि सिगाङाव लाबोदोंमोन आरो दा माने जायफोर क्लास 9 आव फरायगासिनो दं बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों बबे लेसना फैनाय नङा एबा बबे लेसनफोरा फैगोन बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मोजाङैनो मोनथिनो हागोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना एबा साबस्क्राइबार बिथांमोना क्लास 9 नि बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजाङैनो गावबा गावनि माबे लेसना फैगोन बा माबे लेसना फैया 30% डिक्रिज खालामनानै बे गासैखौबो मोनथिनो हागोन स' बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै थांखियानो जाबाय दासिमबो गोबां फरायसुला एबा फरायसुलिफोरानो दासिमबो माने कर्सनि सायाव माबे फैगोन बा माबे फैया मोनथियैनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों स' भिडिअखौ माने बे क्लास 10 नि जा कर्स कन्टेन्ट बेखौ होनायनि उनावनो होनांगौमोन नाथाय सम मोनैनि थाखाय होनाय जायाखैमोन आरो बेनि थाखायनो गोबाव जाबाय जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायजोबदो अब्लानो गासैखौबो नोंथांमोना सिलेबासखौ हमनो हागोन दा बेवहाय अनलि क्लास 9 नि सिलेबासखौल' कर्स कन्टेन्टखौल' डिसकास खालामगोन जोङो थांनाय भिडिअआव बेनि सोमोन्दै मोजाङै डिसकास खालामबाय क्लास 10 निखौ डिसकास खालामखाबाय आरो बेवहाय नैबे भिडिअ इलेक्टिभ साबजेक्टनिखौ डिसकास खालामनाय जानाय नङा मानो होनब्ला गोबां स्टुडेन्टआ गोबां इलेक्टिभ सोरबा स्टुडेन्टफोरा माने रावनिबो इलेक्टिभ लानाया मोनसेजों बा बेबायदि गोरोबलाया सोरबा गोसो बायदि गुबुन जिअग्राफि लागोन सोरबाबा हिन्दी लागोन सोरबाबा एडभान्स मेथ्स लागोन बेखायनो आं नैयाव नोंथांमोननो बे इलेक्टिभ साबजेक्टनि कर्सखौ होनाय जानाय नङा आं डिसक्रिपसनाव नैबे फाइलनि PDF फाइलनि लिंकखौ होनाय जागोन बेवहाय थांब्लानो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै आद्रा थानाय जा इलेक्टिभ साबजेक्ट बेखौ नायनानै लानो हागोन स' गोबाव खालामालासे जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय गिबियावनो नैयाव कर्स कन्टेन्ट क्लास 9 and 10 नि आरो बेवहाय दा बेखौ थांनाय नैबे जा 1 सेप्टेम्बर बेवहायनो रिलिज खालामदों बे सिलेबासखौ बेनिफ्राय नोंथांमोना दा नैबे गिबि साबजेक्ट महरै बेवहाय क्लास 9 नि फार्स्ट MIL आथ' गोबां दङ आं जायफोर माने बड' स्टुडेन्ट बे बड' स्टुडेन्टनि थाखायल'सो बे MIL साबजेक्टखौ बड'खौ लाना फैदों आरो बेवहाय क्लास 9 नि बे जाबाय गिबियाव दङ इउनिट 1 बेवहाय खन्थाइफोरा दङ नैबे नाम्बार 1 आव नोंथांमोना नाय गोरबोनि आसामपुरि नाम्बार 2 दङ सरकार हिन्जाव बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ दानसोरां हराव आरो नाम्बार 4 आव दङ आयो दाउ खखिलिं दा बे मोनब्रैया फैगोन खन्थाइ आरो नोंथांमोना नैबे 1, 2 and 3 बे मोनथामनिफ्राय गासै 14 मार्क थागोन आरो बेनिफ्राय नैबे आयो दाउ खखिलिं बेनिफ्राय गासै 8 नाम्बार थागोन दा बे जाबाय खन्थाइनि बाहागो बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय नेक्स्टआ जाबाय रायथाइयाव नोंथांमोना नाय जावलिया देवानखौ नाय बेनिफ्राय बिमा रावखौ नाय आखल दानायखौ नाय आरो बर'नि हारिमु बेखौ नाय बेनिफ्राय बे गासैनिफ्राय गासै फैगोन 14 मार्क्स फैगोन नैबे मोनथामनिफ्राय नैबे जावलिया देवान बिमा राव आखल दानाय बे मोनथामनिफ्राय 14 मार्क्स आरो बर'नि हारिमुनिफ्राय गासै नैबे 8 मार्कआ फैगोन बेनिफ्राय आरो नैयाव मोनसे इउनिट 5 आव दङ खोमसि फोथायथि आरो गाज्रि आसारखान्थि दा बेबो जाबाय रायथाइनिनो बाहागो बेनिफ्राय गासै 8 मार्क फैगोन स' बेयाव जा होनाय दङ बेखौनो नायबानो जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय नेक्स्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों नैयाव समायना रमायना आसामपुरि दा समायना रमायना आसामपुरियाव नोंथांमोना जायखिजाया मोननै बेवहाय नायब्लानो जाबाय गासै 10 मार्क्स फैगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट नाम्बार 4 आव नोंथांमोना नुनो मोन्दों इउनिट 4 आव बेवहाय रनसाय लिरनाय फैगोन गासै मार्कआ जाबाय 8 बेनिफ्राय रावखान्थि दङ रावखान्थियाव नोंथांमोना नैयाव नुनाय बायदि रावफोरखौ नाय राव माखौ बुं बेफोर फैनो हानाय रावखान्थिनि बाहागोफोर रिंसार थाद'सिन खान्थि हांखो सिनायथि रिंसार सोदोब मा बेनिफ्राय आथोन दाजाबदा थाइजा बिदिन्था बोथों आरो बोखे बाथ्रा बेफोरखौ नायब्लानो जाबाय बेनिफ्राय आरो नैयाव दङ सिङाव दंबावो माखासे रावखान्थिनिनो बाहागो बेवहाय बर' रावखान्थि बर' रावनि रिंसार खान्थि थारजा सानराय मावरिजा आरो सोदोब बेखेवफा दा बेफोरखौ नोंथांमोना नैयाव जा नुनाय बायदि आरो बेनि अनगायैबो लाइजाम लिरनाय फैगोन बाथ्रा खोन्दोब उल्था सोदोब रोखोमसे सोदोब फांसे रावाव
फिननाय बेफोर गासैबो फैगोन आरो बे गासैनिफ्राय 30 मार्क्स दङ आरो गासै मार्कआ जाबाय 100 मार्क स' 100 मार्कखौ नोंथांमोना मोजाङै लाखिनो नाजाबानो जाबाय दा बे जाबाय नोंथांमोननि बड' एमआइएलआव फैनाय माखासे टपिकफोर आरो जायफोर माने लेसनफोरा बेवहाय मुंख'नाय गैया बा होनाय गैया बेफोर लेसनफोरखौ नोंथांमोना नायनो नाङा ओरैनो नङाब्ला टाइमा नोंथांमोना माबा जागोन ओरैनो थांगारगोन नैबे जा बेवहाय मुंख'नाय लेसनफोर दङ बेखौल'सो नायब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय सेकेन्ड लेंगुवेज बे जाबाय इंलिश आरो बेवहाय इंलिशाव नोंथांमोना नुनो मोन्दों फार्स्ट वानाव रिडिं कम्पारिजन 2 प्र'स थागोन बेवहाय पेसेज अन वन सिन एनादार आनसिन दा बेयाव 10 मार्क थागोन फार्स्ट रिडिं फरायनानै कुइसन एन्सार लिरनाय बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय राइटिं ट्रेन्सलेसन एप्लिकेसन आर्टिकल स्ट'रि राइटिं बा नटिस राइटिं रिपर्ट राइटिं बेफोर गासैनिफ्राय 16 मार्क थागोन बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय ग्रामार बे ग्रामाराव थागोन टेन्स थागोन इउज अफ पेसिभ भइसनि बाहायनाय बेनिफ्राय वार्ड अर्डार नेरेसन प्रिप'जिसन डिग्रिस अफ कम्पेरिजन कुइसन पेटार्न्स बेफोर गासैखौ नायबानो जाबाय आरो 21 मार्क्स जागोन बेनिफ्राय दानिया फैबाय बे लिटारेचार एबा टेक्स्ट बुकनि आरो टेक्स्ट बुकनिफ्राय नोंथांमोना नैबे बेनिफ्राय नायबानो जाबाय खन्थाइयाव नायबानो जाबाय दा फान दे हेड बेखौ नाय बेनिफ्राय दा साउन्ड अफ मिउजिक नाम्बार 3आव दङ नैबे मोननैनिफ्राय दा फान दे हेड आरो दा साउन्ड अफ मिउजिकनिफ्राय 11 मार्क फैगोन बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ माइ चाइल्ड एन्ड नैबे 4 नाम्बाराव दङ ए भिजिट टु काजिरङा एन्ड शिबसागर बेनिफ्राय 10 मार्क्स फैगोन दा 10 मार्क्स बा बबे लेसननिफ्राय बबेयाव फैगोन बेयाव होनाय गैया जायखिजाया मोननैजों 10 मार्क फैगोन बेनिफ्राय खन्थाइयाव नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय दा रड नट टेकन बेनिफ्राय दा टेक इस्लाइल अफ इनसेफ्रि बेनिफ्राय आरो नैबे लिजेन्ड अफ दा नर्थलेण्ड दा बे गासैनिफ्राय 12 मार्क फैगोन बेनिफ्राय साप्लिमेन्टारि रिडारनिफ्राय नोंथांमोना बेखौ नाय बेनिफ्राय दा एडभेन्चार अफ टुटु बेनिफ्राय दा हेपि प्रिन्सेस बेनिफ्राय गासै 10 मार्क्स फैगोन आरो गासै मार्कआ जाबाय 90 मार्क्स नोंथांमोननियाव बे 10 मार्कआ जाबाय इन्टारनेल एसेसमेन्ट जायखौ नोंथांमोनखौ बानायनो हागोन माबा प्रेक्टिकेल बेनिफ्राय गासै 100 मार्क्स स' बेनो लोगोफोर दा बेखौ नायनानै नोंथांमोना फरायनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय जोंनिया नेक्स्टआव जाबाय जेनेरेल साइन्सखौ जों नायनोसै माबे कर्सफोरा बा माबे लेसनफोरा दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नाम्बार 1 लेसन 1आव जाबाय मेटार इन साराउन्डिं फार्स्ट चेप्टार बेयो आरो बेवहाय नोंथांमोना गासैबो चेप्टारखौ नायनो नांगोन फुल चेप्टार होना दं बेवहाय आरो बेवहाय इउनिट्स अमिट्स बेवहाय जेबो माने इउनिट्सफोरा बेवहाय माने नागारनाय जायाखै नोंथांमोना गासै चेप्टारखौनो नायनो नांगोन बेनिफ्राय आरो गासै 6 मार्क फैगोन बेवहाय बेनिफ्राय सेकेन्डआव दङ इज मेटार एराउन्ड आस पियर बेबो गासै चेप्टार फैगोन फुल चेप्टार फैगोन आरो 6 मार्क फैगोन बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ एटम्स एन्ड मलिकुल्स बेबो फुल चेप्टार फैगोन 7 मार्क फैगोन बेनिफ्राय आरो 4 नाम्बाराव दङ स्ट्राक्चार अफ द एटम बेनिफ्राय इउनिट्स एक्सेप्ट नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय 4.2.2 सिमहालागै नाय आरो 4.2.2 नि बेनि उनथिंजाय थानाय जायफोर टपिकफोर दङ बे टपिकफोरखौ नायनो नाङा आरो बेवहाय 6 मार्क फैगोन आरो नेक्स्टआव 5 नाम्बार दा फान्डामेन्टेल इउनिट अफ लाइफ बेनिफ्राय फुल चेप्टार बेखौ गासैखौबो नाय आरो 6 नाम्बार दङ आरो नोंथांमोना जे बेवहाय इंलिसावसो होनाय दं दा बर'आव नोंथांमोननि बिजाबावनो थाखागोन बे माबायदि होनाय दं बेवहाय बर'जों होनाय गैया स' नोंथांमोना बेखौ लेसनखौ नायनानै चेप्टारखौ नायनानै बर'आव मा लिरनाय दं फान्डामेन्टेल्स इउनिट अफ लाइफ बेफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय 6आव दङ टिसुसनिफ्राय फुल चेप्टार नायब्लानो जाबाय 7 मार्क्स फैगोन बेनिफ्राय 7आव दङ डाइभारसिटि इन लिभिं अर्गेनिजम आप टु इउनिट 7.3.5 सिम नाय आरो 7.4 नि उनथिंजाय नायनो नाङा बेनिफ्राय 7 मार्क्स फैगोन मसननिफ्राय फुल चेप्टार फैगोन गासैखौ नायनो नाजा 8 नाम्बार फैगोन बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय 9 नाम्बाराव दङ 9 नाम्बाराव बेवहाय फोर्स एन्ड लस अफ मसन बे गासैबो चेप्टारखौ नाय 10 मार्क फैगोन ग्रेभिटेसननिफ्राय आप टु नोंथांमोना 10.4.1 सिमहालागै नाय आरो बेनि 10.5 सिमहालागै नोंथांमोना नायनो नाङा गासै 8 मार्क फैगोन बेनिफ्राय आरो बेवहाय फैबाय अर्ग एनार्जि बे गासै बे चेप्टारनिफ्राय गासै नोंथांमोना 11.3 सिम नाय बेनिफ्राय आरो नैबे फैसिगोन बे 11.3.1 नि उनथिंजाय जा थानाय टपिकफोर बेफोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय 8आ जाबाय बे चेप्टारनिफ्राय फैनाय मार्क बेनिफ्राय नेक्स्टआव दङ साउन्ड
साउन्डनिफ्राय नोंथांमोना गासै 12.3.2 बेसिमहालागै नायबानो जाबाय आरो नैथिंजा 12.3.3 बेनिफ्राय नायनो नाङा थामहिनबा बे टपिकखौबो नायनो नाङा नोंथांमोना बेनिफ्राय 6 मार्क फैगोन आरो जोबथारनायाव दं नेचारेल रिसोर्सेस बे नेचारेल रिसोर्सआव नोंथांमोना 14.3 सिमहालागै नाय आरो 14.4 खौ नायनो नाङा आरो बेनि उनथिंबो नायनो नाङा आरो गासै 5 मार्क्स फैगोन स' थिउरिया गासै 90 मार्क्स आरो इन्टारनेल एसेसमेन्टआ 10 मार्क्स टटेल 100 मार्क्स स' बेनो साइन्सनि जा टपिक फैनो गोनां स' नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनानै फरायनो नाजा बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय मेथ्स जेनेरेल मेथ्स जों जेनेरेल मेथ्सखौ नायनोसै दा जेनेरेल मेथामेटिक्सआव बेवहाय नाम्बार थामहिनबा रिभिजन चेप्टार मोनसे दङ बिजाबनि गिबियावनो माने सावरायफिननाय बेनिफ्राय गासै चेप्टारखौनो नोंथांमोना नायनो नांगोन आरो निल माने बेवहाय जेबो माने नागारनाय जायाखै अमिट खालामनाय जायाखै दा गासैबोखौबो नायबानो जाबाय बेवहाय गासै 8 मार्क फैगोन बेनिफ्राय चेप्टार 1आव नाम्बार सिस्टेम होल चेप्टारानो फैगोन बेवहायबो बेनिफ्राय 7 मार्क्स फैगोन चेप्टार 2 जाबाय पलिनोमियलनिफ्राय बेबो गासै चेप्टारानो फैगोन 10 मार्क्स फैगोन बेनिफ्राय नाम्बार 3आव दङ कोअर्डिनेट जिमेट्रिनिफ्राय गासै चेप्टारानो फैगोन आरो बेवहाय 5 मार्क्स फैगोन बेनिफ्राय आरो नाम्बार 4आव दङ ना चेप्टार 4आव लिनियार इकुवेशन इन 2 भेरिएबल्स बेवहाय इउ निड आप टु नोंथांमोना नाय 4.4 सिमहालागै नाय आरो नैबे बेनि अनगायैबो नैबे 4.3 सिमहालागै नायबानो जाबाय एक्सारसाइज आरो नैनि उनथिंजाय थानाय 4.5 नि जा टपिकफोर बा एक्सारसाइजफोर थाबावनो हानाय 4.4 बेफोर एक्सारसाइजफोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय 7 मार्क्स फैगोन बेनिफ्राय नैबे जाबाय चेप्टार 5आ जाबाय फैखानाय नङा गासैबो चेप्टारखौ नायनो नांखाया बे फैखाया चेप्टार 5आ निल होखाना दोनदो फैनाय नङा नोंथांमोना नायनो नाङा बेनिफ्राय चेप्टार 6आ फैबाय लाइन्स एन्ड एंगेल्स बेनिफ्राय गासै चेप्टारखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गासै 4 मार्क फैगोन बेनिफ्राय ट्रेंगोलनिफ्राय आप टु इउनिट 7.5 सिम नाय थामहिनबा नै आप टु एक्सारसाइज 7.3 सिमहालागै नायबानो जाबाय 7.3 सिमहालागै जेसेबां कुइसन एन्सार दङ बेखौ नाय आरो नोंथांमोना मोनथिखागौ एग्जाम्पलफोरखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय इउनिट 7.6 नि उनथिंजाय थानाय जायफोर टपिकफोर दङ बा प्रब्लेमफोर दङ बा एक्सारसाइजफोर दङ बेफोरखौ नायनो नाङा आरो बे 7 लेसननिफ्राय गासै 8 मार्क फैगोन बेनिफ्राय मोनसे मोजां खौराङा जाबाय चेप्टार 8आबो फैनाय नङा गासैबो चेप्टारखौ नायनो नाङा नोंथांमोना फैखानाय नङा बेनिफ्राय चेप्टार 9आ जाबाय बेवहाय नुदों नोंथांमोना एरियास अफ पेरेललोग्राम्स एन्ड ट्रायंगल्स दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे टपिकसिमहालागै नायबानो जाबाय 9.3 थामहिनबा बेवहाय एक्सारसाइज 9.2 सिमहालागै नाय आरो बेनि उनथिंजाय थानाय इउनिट जेरैबायदि 9.4 आरो माखासे एक्सारसाइजफोर थाबावनो हानाय एक्सारसाइज 9.3 बेफोरखौ नायनो नाङा दा नैबे बेथिं बे लाइनथिं थानायफोरखौ नायबानो जाबाय आरो बेवहाय गासै 6 मार्क दङ बेनिफ्राय सार्कोलनिफ्राय अल इउनिट्स एक्सेप्ट 10.5 बेवहाय 10.5 नि गासैबो इउनिटफोरखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय आरो एक्सारसाइज 10.3 सिमहालागै आरो इउनिट 10.5 नि उनथिंजाय नोंथांमोना जेबो नायनो नाङा आरो 8 मार्क फैगोन बेनिफ्राय कनस्ट्राक्सननिफ्राय आप टु इउनिट 11.3 सिम नाय एक्सारसाइज 11.1 सिमहालागै नायबानो जाबाय माने 11.1 खौ नोंथांमोना नायखानांगोन जेसेबां कुइसनफोर दङ बेनि सिगांथिंजाय बा 11.1 बेवहाय थानाय कुइसनफोरखौ आरो 11.3 नि उनथिंजाय नायनो नाङा जेबो एक्सारसाइजफोरखौबो नायनो नाङा 4 मार्क्स फैगोन बेनिफ्राय हिरन्स फर्मुलानिफ्राय आरो गासै बेवहाय नुनाय बायदि बेवहाय इउनिट आप टु 12.2 बेसिमहालागै नाय थामहिनबा एक्सारसाइज होखानाय दङ 12.1 सिमहालागै नायबानो जाबाय आरो बेनि उनथिंजाय नायनो नाङा 12.3 बा एक्सारसाइजफोरखौ नायनो नाङा 4 मार्क्स फैगोन बेनिफ्राय 13आ फैबाय सारफेस एरिया एन्ड भलुम बेवहाय इउनिट आप टु 13.4 सिमहालागै नाय थामहिनबा एक्सारसाइज 13.4 सिमहालागै नायनो नांगोन बेनिफ्राय आरो 13.6 नि उनथिंजाय टपिकफोर थानाय बा माखासे एक्सारसाइजफोर थाबावनो हानाय बेफोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय 8 मार्क फैगोन बेनिफ्राय स्टेटिक्सनिफ्राय इउनिट आप टु 14.4 थामहिनबा एक्सारसाइज 14.3 सिमहालागै नाय आरो इउनिट 14.4 नि उनथिंजाय नायनो नाङा 8 मार्क फैगोन बेनिफ्राय प्रबेबिलिटिनिफ्राय होल चेप्टारखौनो नोंथांमोना गासै चेप्टारखौ नायनो नांगोन आरो बेखौ निल माने मोनसेबो चेप्टारखौ बेवहाय नागारनाय जायाखै गासैबो फैगोन थामहिनबा बेनिफ्राय आरो 3 मार्क्स दङ बे चेप्टारनिफ्राय स' टटेल मार्कआ जाबाय 90 बेनिफ्राय इन्टारनेल एसेसमेन्ट थागोन 10 मार्क्स बेनिफ्राय 100 मार्क्स जागोन टटेल स' नोंथांमोना बेफोरखौ नायनानै फरायोब्ला माने मोनथियो जिहेतु माने
COVID-19 थाखाय 30% सिलेबास रिडिउस खालामदो स' बेखायनो जोबोर मोजां मोनसे चान्स स' बेफोर चेप्टार वाइज नोंथांमोना नायनो नाजा बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय ससियेल साइन्सखौ जों डिसकास खालामनि दा ससियेल साइन्सआव बेवहाय गिबियावनो दङ सेक्सन 1 हिस्ट'रियाव बेवहाय 35 मार्क्स फैगोन आरो बेवहाय चेप्टारफोरा होनाय दङ एडभेन्ट अफ इउर'पियान्स इनटु इन्डिया स' नोंथांमोना बेवहाय इंलिश थाबाबो गिनांगौ गैया नोंथांमोननि बिजाबाव दंखायो बर' लिरनाय स' चेप्टार 1आव मा दङ टपिकआ बेखौ नायनानै नायब्लानो जाबाय गासैबो चेप्टार फैगोन बेवहाय 10 मार्क्स फैगोन बेनिफ्राय ग्रोथ अफ इन्डियान नेशनेलिज्म बेनिफ्राय 15 मार्क्स बर्मिस इनवेजन अफ आसाम दा 10 मार्क्स फैगोन नैफोर जा नोंथांमोना नुबाय सेक्सन 1 हिस्ट्रियाव बेफोर गासैबो फैगोन आरो बेवहाय मार्क्सफोर होखानाय दङ 35 मार्क्स टोटेल बे मोनथामजों बेनिफ्राय आरो सेक्सन 2आव फैबाय जिअ'ग्राफि आरो बे जिअ'ग्राफियाव सेन्सेस अफ आर्थ सार्फेस बेनिफ्राय गासै 10 मार्क्स फैगोन जिअ'ग्राफि अफ इन्डियानिफ्राय गासै 10 मार्क्स जिअ'ग्राफि अफ आसामनिफ्राय गासै 15 मार्क्स आरो गासै 35 मार्क्सआनो फैगोन बेवहायबो बेनिफ्राय सेक्सन 3आव दङ पलिटिकेल साइन्स एन्ड इक'नमिक्स दा बेवहायनो पलिटिकेल साइन्सखौ एक्सट्रा खालामदों आरो बेनिफ्राय गासै 10 मार्क्स पलिटिकेल साइन्सनि नोंथांमोना पलिटिकेल पार्टिस इन इन्डिया बेखौ नाय आरो नैयाव दङ टाइप्स अफ गभर्नमेन्ट बे मोननैखौ नाय आरो नैबे फार्स्टनिफ्राय 5 मार्क्स फैगोन टाइप्स अफ गभर्नमेन्टनिफ्राय 5 मार्क्स बेनिफ्राय इक'नमिक्स बे रांखान्थि बिगियाननिफ्राय नोंथांमोना बे मोननैखौ नायबानो जाबाय बेसिक कनसेप्ट अफ इक'नमिक्स 5 मार्क्स फैगोन बेसिक इक'नमिक प्रब्लेम्स बेनिफ्रायबो 5 मार्क्स स' गासै बेसेबां मार्क दङ बेवहाय 90 नाम्बार बेनिफ्राय 10 नाम्बारा जाबाय इन्टारनेल एसेसमेन्ट दङ ससियेल साइन्सआबो आरो गासै मार्कआ जाबाय 100 मार्क स' जोबोर मोजां मोनसे चान्स बेफोर टपिकखौ नोंथांमोना नायनानै लानो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय आरो बेवहाय आरो आं बेखिनिखौनो होबाय बेवहाय मिउजिकनि इलेक्टिभ साबजेक्ट दंमोन आं बेखौ होलिया स' बेखिनिया जाबाय गाहाय साबजेक्ट आं बे गाहाय साबजेक्टफोरखौ नोंथांमोननो होनाय जाबाय आरो इलेक्टिभ साबजेक्टखौ नोंथांमोना नायनो थाखाय भिडिअनि डिसक्रिपसनाव थां आरो बेवहाय आं नैबेखौ बेनि लिंकखौ होनाय जागोन गोबां इलेक्टिभ साबजेक्ट दङ नोंथांमोना गावबा गावनि इलेक्टिभ साबजेक्टखौ जायफोर माने जाय स्टुडेन्टफोरा गावबा गावनि इलेक्टिभ साबजेक्ट मा लादों बे हिसाबै नोंथांमोना नायनानै चेप्टारखौ नायनो नाजा बबे फैगोन बबे फैया बेनिफ्राय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो जायफोर क्लास 9आव फरायबाय थानाय स्टुडेन्टफोर बिथांमोननोबो बे भिडिअखौ शेयार खालाम मानो होनब्ला दासिमबो माने गोबां फरायसाफोरानो मोनथियाखै बबे फैगोन आरो बिथांमोनखौ गाइड होनायबो गैया बेखायनो गोबां स्टुडेन्टफोरा दासिमबो मोनथिनाय जायाखै स' बेनि थाखायनो बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला बिदिनो नोंथांमोना उननि समफोराव गोदान भिडिअ मोनबाय थागोन थेंक इउ फर वाचिं